दिनै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जि मेट्रिक आनजादाव पास जानाय फरायसाफोरनि टप 5 बिथांमोना बासिदों। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खोब मोजां मोनदों। मागुरमारि गोजौ फरायसालियाव फरायसाफ्रा बाहागो लादों आरो बिथांमोननि थांखिया निस्सय जाफुंगोन आं बेखौ मिजिंथिदों। दि फैबाय थानाय मेट्रिक होनो गोनां फरायसाफ्रा दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ नुनानै हयथ' एसेबाबो थुलुंगानाय मोनसे मोनदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव बांसिनै फरायगोन बा मोजांसिन रिजाल्ट लाखिगोन बेखौ मिजिंथिदों। बिथांमोना 7 बरायदों बिथांमोना बेयाव आरो बेयाव क्लास 10नि आरो 9नि 8नि मिक्स मिडियाम बेयाव बाहागो लादों आरो गासिबो फरायसाफ्रा गोसो होनानै बिथांमोना खोनासंदों। दा जोंबो फरायसाफोरखौ बेखौनो बुंदों जि जोङो थांनाय समखौ जों मोना, फैबाय थानाय समखौ जिथु जों मोनो, बेखायनो फैबाय थानाय समाव मोजाङै फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो सासे गावजों लोगोसे न'खरजों लोगोसे समाजनि आरो हारिनि हादरनि सासे सुबुं धोन जायो। जों बेखौ गथ'फोरखौ खावलायदों जाहाथे गाज्रि लामाजों थाङा गथ'फ्रा, जों बेखौ बोसोन होदों आखलखौ मोजां जाहाथे दानानै लायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखायनो फरायसाफोरखौ लानानै थुलुंगानाय हाबाफारिखौबो जों बेखायनो लाबाय थादों जाहाथे भबिष्यतआव जोंनि फरायसाफ्रा गाज्रि लामाजों थाङा आरो नैबे लाइमोन बैसो सम जिथु बे बैसोआव फरायनो बानाय बा बे बैसोआव बिदि गाज्रि समाजारि गाज्रि खामानिफोरजों लोब्बा लाखिनाय थाबैनो थांनो नागिरो। दा बेखायनो बेफोरनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो जोंनि हारिनि जाहाथे जेबो खहा जाया बेखौ जों फरायसाफोरखौ लानानै थुलुंगानाय हाबाफारिखौ जों खालामबाय थादों। क्वालिटी इडुकेसननि जे बाथ्रा रायलायबाय थादों माबायदि दा क्वालिटी इडुकेसन 2006 मायथाइयाव जेब्ला मिशन क्वालिटी इडुकेसन जेब्ला खालामदोंमोन बे समावथ' आंबो सासे फरायसामोन क्लास 8आव आरो बे क्वालिटी इडुकेसननि हाबाफारियावनो बाहागो लानानै जोंबो फरायनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै आंबो दिनै सासे जाफैबाय आरो बै समनिफ्राय आं नायदों आरो जों बेखौ ज' हिसाब खालामना नायदों। थारैनो क्वालिटिया गोबां जाना फैबाय। बै समाव जोंनाव माने मेट्रिकआव बै गोदो जे समाव जादों बेयाव 80 बा 76% टप 10आव मोनोमोन कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव। खिन्थु दिनै माने जों नुबाय 93, 92 बिदि जाफैयो। काटअफआनो 93 जेबो जाफैनाय दङ। दा बिसोर सफैबाय टप 10आवबो जोंनि फरायसा मोननो हादों आरो बेजों लोगोसे फार्स्ट डिभिजननि हारा बै समाव 60 बा 66, 70, 100 बे जायोमोन। खिन्थु देग्लाय 2845 जाफैदों। बेबायदि मोनसे जाफैदों आरो फरायनायनि मोनसे क्वालिटि बियो गोबां बेयो सोलायनाय लाबोदों। बेखायनो जों दायो बेखौ एसे सोलायनानै जोङो गेजेर ससेयाव जों मिशन स्किल एन्ड क्वालिटी इडुकेसन जों हाबाफारि लाबाय। दायो जों बेखायनो मिशन माने क्वालिटी इडुकेसन मुभमेन्ट हिसाबै जों जांख्रिखांनाय हिसाबै जों लादों आरो बेयाव एलपि स्कुलनिफ्राय लानानै एमइ हाइ स्कुल गासैयावबो जों माने टटेलि जोङो मोनसे जांख्रिखांनाय बा सोलायनाय लाबोनो थाखाय जों दिनै खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा साखाफारा जानानै जुजिगासिनो दङ। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जे खुंबोबाय थानाय बायदि जे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै जोंनि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जे 5थि जे मासि आवग्रिनो हानाय टप 5 जोङो बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। बे मागुरमारि गोजौ फरायसालियाव बे हाबाफारिखौ जों दिनैहाय खुंदों। जोङो देग्लाय बोसोराव जोबोद गोजोननाय मोनगोन जे जोंनि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाव खुनु बोसोराव जोङो जे 100आव 100 मार्क्स लाखिनो हानाय जोङो फरायसा मोननो थाङाखैमोन। देग्लायहाय जोङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे लाइमोन सोरां एकाडेमिनि 2 फरायसा जाय फरायसाफ्रा MIL बर' आयदायाव 100आव 100 नाम्बार लाखिनो हादों बिथांमोनखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि जे 100 मार्क्स लाखिनो हानाया जोंखौ जोबोद थुलुंगानाय होदों आरो फरायसाफोरखौ थुलुंगानाय होदों। दा जोङो बिथांमोननि जे 100 नाम्बार लाखिनायखौ जोङो जेब्लानो जे रिजाल्ट ओंखारदों अब्लानो जों बिथांमोननि न'आव थांनानै बिथांमोनखौ आर'नाइजों बरायहैनाय जादों आरो दिनैहाय जोङो फिन खनसेबाव बिथांमोनखौ जोङो टप 5आव जे जावगा आवग्रिनो हानायलाय जोङो बरायनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। जोङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे दिनैनि जे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां सोमावसार बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै मोननो हादों आरो बेजों लोगोसे मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खाम्फा बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। दा जोङो दिनैहाय बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि दखरानि सिङाव थानाय जे मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव जे मेट्रिक फरिखायाव जिरायनाय फरायसाफोरखौ जोङो डाटा खालामनानै लानाय जादों। बेबायदिनो देग्लायहाय जोंनि दखरा एबसुनि सिङाव मोनफ्रोमबो फरायसालिनिफ्राय गासै
127 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो गासै पास हिसाबै 131 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो बेनिनो सा 20 जन फरायसाफ्रा देग्लाय बोसोराव फेल जादों आरो जाय बिथांमोना फेल जादों बिथांमोनखौ जोङो बिथांमोनजों लोगो हमनानै सावरायनो थाखाय जोङो नाजादों आरो बिथांमोना हयथ' कम्पार्टमेन्टेल एग्जाम होफिनदों आरो आसा खालामदों बिथांमोनाबो जे फैबाय थानाय नैबे एग्जामाव मोजाङैनो उथ्रिसार जानो हानानै जे कलेज फरायनो मोनगोन बेखौ आसा खालामनाय थादों। दा बेखिनिखौ आङो फोरमायग्रोबाय। थांनाय बोसोराव पार्सेन्टेज हिसाबै एसे गोबांसिन जोंनि दख'रा एफसि सिङाव मोननो हादोंमोन, नाथाय देग्लाय बोसोराव जे पार्सेन्टेज लाखिनाय बियो जोबोद खम जादों। थेवब्लाबो जे फार्स्ट डिभिजननि हार बियो खम नङा आरो पास जानाय हार बेबो खम नङा, नाथाय जे पार्सेन्टेज जे हाइ मार्क्स लाखिनांगौ बियो एसे देग्लायनि बोसोराव जोबोद खम जादों। बेखौ उननि समाव हयथ' जे जोङो बिथांमोनजों लोगो हमनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो फरायसालिफोराव 9-10 जों जे लोगो हमनाय हाबाफारि जों बेखौ खालामबाय थादों आरो जों बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों हयथ' एसेबाबो जे फैबाय थानाय जे मेट्रिक परिखानि जे रिजाल्ट बेखौ एसे साबसिन जागोन जों बेखौ आसा खालामनाय दङ।